যেনেকে বড় মুছলমান কাটাকুটা হৈছিলে, বড় আদিবাসীৰ মাজত কাটাকুটা হৈছিলে, বড় মাজত ব্লাড শেড হৈছিলে, উত্তৰৰ মানুহে দক্ষিণৰ মানুহে উত্তৰে, পূবৰ মানুহে পশ্চিমৰ মানুহে পূবত যাব। हेलो गोजोन फुंबिलि रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोन बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाबाय जोंहा इउपिपिएलनि मानाव गेदेर हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सार आरो जोंहा बिजेपिनि बिसुजित दैमारि सारा मा समायखिरा लादोंमोन आरो जोंहा हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिया मा बाथ्राखौ हानबाय थाखो थारैनो नोंथांमोना गिबियाव भिडिअखौ ससे क्लिप नुनानै थारैनो बुजिखाबाय आरो आं बिनिनो गासै डिटेल्सखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। दिनै इउपिपिएलनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिया बैफोर बाथ्राखौ हानबाय थानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव मा लाबोनो सानखो। थारैनो बिथाङा बुंदों जे जोंनि बर' हारिनि गेजेराव दानलाय सुलाय बुथार सुलाया गैला थारैनो बेसेबां सैथो बाथ्राया नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो जोंहा मानाव गेदेर बिसुजित दैमारि सारा मोजाङैनो गावनि समायखिराखौ लादोंमोन आरो बे समायखिराया मामोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। अब्ला आं दायो नोंथांमोननो दिन्थिगोन जोंहा मानाव गेदेर हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सार बिथांनि टपिकखौ आङो होगोन दायो स्क्रिनाव नोंथांमोना नायबानो जाबाय। बिथाङा जौ जुवा गासैबो ड्राग्स बन्द जाजोब्बाय आरो दानलाय सुलाय बेफोरो बन्द जाजोब्बाय होनना बुंदों आरो नांलाय खमलाय इनाय इनिया बन्द जाजोब्बाय गावसोरनि इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय होनना बुंदों। बाथ्राया बेसेबां सैथो रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोना थारैनो जा हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिनि खामानि मावनाया थारैनो मोजां जादों ना गाज्रि जादों नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आं दायो स्क्रिनाव होबाय जोंहा हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारा मा बुंदोंमोन। नोंथांमोना नायबानो जाबाय स्क्रिनाव। किहर मेला, मदर मेला, किहर मेला, जुवार मेला, किहर मेला, ड्राग्सर मेला, किहर मेला, एन्टी स'सियेल एलिमेन्टर मेला। बेफोर मुगायाथ' दा गैलिया, এনেকুৱা পৰিস্থিতিটো আৰু নাই। কেতিয়াবা মানে আদিবাসী ছোৱালী ইফালে আহিলে ঘৰৰ মানুহে ভাবিব এই বড়ো গাঁৱেদি যাব পাৰিব নে নোৱাৰিব। বড়ো ছোৱালী আদিবাসী গাঁৱৰ মাজেদি গ'লে বড়ো ছোৱালী ঘৰৰ মানুহে গাঁৱৰে বা মোৰ ছোৱালীজনী যাব পাৰিব, এনেকুৱা এটা চিন্তা আহিছিলে। তাৰমানে আমি নৰকৰ যন্ত্ৰণাত ভুগি আছিলো। সেই নৰক যন্ত্ৰণাৰ পৰা আজি আমি अब्ला रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोन थारैनो नोंथांमोना हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिनि बिबुंथिखौ खोनाबाय। थारैनो हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारि बुंनायनि बाथ्राया थारैनो बेसेबां सैथो नोंथांमोना बेखौ निश्चय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरगोन होननानै आं सानो। मानो होनोब्ला जोंहा इउपिपिएलनि मानाव गेदेर हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिया मा मोजां खामानि मावबोखो आरो मा गाज्रि खामानि मावबोखो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव मा बिमा माहारिनि गेजेराव आरो जों रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा मेगनाव मोदै बोहैहोदों। थारैनो बे खामानिया थारैनो मोजां मार नामा नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। नोंगौ हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिया गावनि बायदियै गावनि थाखाय मोजां खामानि मावदों, नाथाय जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय थारैनो बियो मोजां खामानि मावमारदों नामा बिनि बिसयबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारि सारा दिनै गावखौ लानानै गावनि बिबानखौ लानानै बिथाङा सानदों जोबोद मोजां खामानि मावदों होननानै, नाथाय जोंनि रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै सोंहै थारैनो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावमारदों हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारिया बिनि बागै नोंथांमोना कुइसन खालाम। दिनै हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारि सारा दिनैहाय जों बयबो भट होनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन, नाथाय देरहाहोखांनायनि उनाव दिनै बिथाङा मा खालामखो दिनै जों गासैबो बर' रायजो राजाफोरनि मेगनाव मोदै बोहैहोदों, सोरखौबा बिखा खामहोदों, सोरखौबा बिखा बिख्लो गासैखौबो गोरबोखौ दुखु होदों आरो बे दुखु होनायाव निश्चय बिथाङा बुङो जे जोङो मोजां खामानि मावबाय रायजोफोरनि थाखाय मोजां खामानि मावबाय होननानै बुंदों। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आङो दायो होगोन नोंथांमोनो जोंहा मानाव गेदेर बिजेपिनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिसुजित दैमारि सारा थारैनो बर' रावै मा समायखिरा लादोंमोन, गुबुन हारिनि सिगाङाव आरो गुबुन जातिफोर थानायनि गेजेराव बिथाङा मा समायखिरा लादोंमोन गावनि बर' लेंगुवेजजोंनो गावनि बर' भाषाजोंनो गावनि बर' रावजोंनो बिथाङा मा समायखिरा लादोंमोन नोंथांमोना नायबानो जाबाय। अब्ला आङो स्क्रिनाव होदों जोंहा मानाव गेदेर बिसुजित दैमारि सारनि बिबुंथिखौ नायबानो जाबाय। आं मुस्रि बिस'जित दैमारि हादोर गौथुमनि बिसायख'जानाय सासे सोद्रोमा इसोरनि मुङै समायखिरा लायोदि
आंहा आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय भारतनि सार्वभौमत्व आरो गोरोबथिखौ रैखा खालामगोन अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। थारैनो रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोनाथ' गासैबो भिडिअखौ नुखाबाय जा मानाव गेदेर इउपिपिनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारनि बिबुंथि आरो लोगोसे जोंहा BJPनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जोंहा बिसुजित दैमारि सारनि समायखिरा लानायखौ थारैनो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनानै बुजिबाय आरो दायो कमेन्ट हरबानो जाबाय नोंथांमोना सोर सासेनि टपिकआ मोजांसिन आरो EM रन्जित बसुमतारी सारा थारैनो मोजां खामानि मावदों ना मावाखै बिनि बागैबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय रायजो राजा नोंथांमोन।